मारे मस्ला लोमजोब्बाय नै ना हमखो ना साबिगौवाखो जोङो दिनैहाय क'क्राझारावहाय माहाय दैबाना जाखो माहाय दै लोमखो नायदों नै रिबिटमोनजों मैसरमोनजों देरहालांमोनजों दैदेनमोनजों जों नागिराखिना बे जायगायाव फ्लाद जानानै दङ। Yes, थाबथा जोब्बाय जरा गोथौखा दिनै मा बिदि जाजोब्बाय सेस न' हाबजोब्बाय दै न' हाबजोब्बाय गासिबो सेस बिराद खस्थ' जाबाय नै रिक्साया बिराद खस्थ'यै फैगासिनो दं नै बेस्रा गाइस नायनो हागोन बांद्राय दखान सखान बांद्राय खुलियाखिसै आरोखि ना दैबानाजोंनो क'क्राझारनि डेलि मार्केट बेसेबां गाज्रि जाबाय नायदो नोंसोरबो मा खालामनो फैदोंलै सेंग्राफोर बे साइडजों आलादा फैफेराखै डिउ टु फ्लाड बाजार इन्डिया बन्द नै दाबो खुलिलायाखिसै हाबावबायसो नै मारे मस्ला लोमजोब्बाय नै दासो दै बोखावगासिनो दं गासिबो बानपानी হৈ গেল बानपानी साड़ा थांबाय माबायदि अबस्था जाखो टाउनावहाय नायनो फैदोंमोन दा अखा जादावबाय नै नायदो अखा जाफिनलायबाय क'क्राझारनि नै पुलिस पइन्टआ लोमजोब्बाय ओरै बारैनि लेफ्ट साइड स्ट्रेट राइट साइड फिर पीछे एवरी साइड लोमजोब्बाय ना हमखो ना साबिगौवाखो गाइस साबिगौवाखै खोमा नै बिराद हालाय-हाफाय जाबाय खिन्थु बिराद खस्थ' नुबाय आं बिसोरखौ गासिबो स्टाइल मार्केट नै स्टाइल बाजार पुलिस पइन्ट ओमफ्राय दैबाना
गायजों दखाना दुगैनोसै गासिबो बे न' लोमजोब्बाय हनै सेस बेस्ताफोर सेस